बमब्रमा हाय बमब्रमा दिनै नोंनि फेभरेट मेथाइखौ खनला नामा ए मा होनोमोन माबा मा गाथोनाव दुगैबा हिन्जाव मोनो ना मोना होनना खननाय मेथाइखौ खनला नों दिनै हा बमब्रमा गोदनाया रोदा गैला बायदि मोनबाय आंखौ माथो गोजौथिंबो जानो रोंला मा जाखो बेना गोदनायालाय बन्धु एमाव राजा दावखोहैबाय नामा हा दाखालि सापात बागानावसो थांनाय खोनादोंमोन आं इखौ मोदायफोरसो हमना फैबाय नामा मानो थांनाय बेलाय सापात बागानावलाय दालायथ' लकडाउननि बन्द नङा होमबा हटेलफोरा रेस्टुरेन्टफोरा अय'फोरा बन्द नङा बेनिखायनो सापात बागानावसो मोनहैबायब्रा बियो दै सैमा हाथायफोरा गहोजाजोबगोन मिथिबाय आंजों ओरैनो मानसिया मानि टेनसनाव दं आरो नोंहा माबा माबिसो होनदेरबावदों आंखौ माथो जालायखोब्रा बमब्रमा दालायसो नों थाङाखैमोन होनलाय हा दाखाैबो फेसबुकनि सिख्लाखौ लोगो हमनो नङालाय नोंलाय माथो सापात बागानावसो थांनाय नुदोंसो माथो हा दन्दायहा साला बे दन्दानि खोथाखौ लादोंना नोङो बे हिन्जाव खुगाया हिन्जाव नांदेरनाया बिनि खोथाखौ लाबाय नों माथो जामारामोन हा बमब्रमा माथो गोरनाया खायलें जाना फैखो नोंनालाय माबालै पार्टि खालामनो होननानै जोङो गासिबो बे रक्सिन गेटआव थांबाय ज'नो सिख्लाफोरबो दंमोन सानै साथामसो हामख्रेंबो दं लोदोबो दं मिडियाम साइजबो दं गासिबो दंजोबोमोन आरो सिख्लाफोराबो थांबाय जोङो दन्दा थांबाय आं थांबाय दन्दानि लोगो सानैसो दङ बिसोर थांबाय जों गासै 6 जन 7 जनसो जालांगोन आरो थांबाय जों लोंहैबायबो जोङो मोनसे धाबायाव लोंबायबो लोंबाय दानाबा आंखौ मेजेरखो ना माखो सासेया आंनि खाथियाव फैनानै आंजोंसो बाथाब जिरायफैबाय थाबाय ओमफ्राय मेथाइयाबो मा मेथाइ मोसाबावदों मिथिबाय दिलबारनो मालाय जि मोसाबाय बेखौ खानस्रि मोसानाय जिबौ मोसानाय होबायब्रा बिबारखौनो बिराद मोजां मोनथारदोंलै माथो नोङो नङालाय एकदम राजा नों सिरि थाथ' खोनासंग्रो खोथाखौ खोनासङालासिनो गेजेराव एकदम होनथे होगोन बियो नोंनो रायलायनोबा नोंनो रायलायदोब्रा आंनि स्ट'रिखौबो नोंनो खिन्थाना होदो बेखौ बाद होदो नोंना गोदायाल' बोरै खायलें जानाय बेखौल' खिन्थादो माथो होनबावनोब्रा बे बमब्रमानि खाफालखौलाय जायखौ फसायो बियो बेसेबा गोजानाव जायखौ फसाया बिसोरसो बारसिन फैनानै थाफैयो गोदनायाव बेनिफ्राय आंहा बे सिख्ला सासेखौ जायखौ फसायदों बेखौ जि माथो गोबा होफ्लाबाय थाबाय आंबो बेनिफ्राय बिसोरसो बांसिन रायलायबाय थायोब्रा दन्दा मोनासो मोजां सिख्लाफोरजोंसो बिसोरसो रायलायसिनबावो ओमफ्राय आलु दुगैगेजों एकदमबारे हांथोनो मोनलायलायनाय एकदमबारे मोसाजागासिनोसै आरो खाथियाव दागाव ओमफ्रायलाय माथो जानो आरो फाय गैया लोदोदो सिख्लाजोंनो रायलायफ्लागासिनोसै आरो दे रायलायदो थिगा नंला आरो फैनो थाफ्लियावसो जिरायफैबावबाय लोदोदो 30 केजिजों माइरं कुइन्टेलखौ बस्थाखौ बहायना दोनना लानाय बायदि मोनबाय आङो थाफ्लियानो गुगां फेन्दानो गावस्रां जाजोब्बाय आं बिनि लोदो बुसिसि मोदोमखौ थिखोना लानानै बेनि उनाव थाफ्लिया गुगाबाय नोंना बाय बिनि आखलखौ जुमायखौ बोरै सिरि लोङो जायो सानाफोरखौ बेदरफोरखौ बेबायदिनो खोथाखौबो सिरि बेसां गोसोनानै खोनासंदों बियो सन्थलानि आखला आरो आंलाय बिदि एक्सपार्टखा ना नोंसोरनि ट्रेजेडिफोरखौ खोनासंनायाव नोंसोरनि दुखु नांथाव जाथायफोरखौ खोनासंनायावलाय आं बायदि खोनासंग्रा अडियन्सफोर थानांगौ नङा आरो रायजोफोर हा नारजि बुदां नंगौ दा जाबाय दे खोन्थादो बमब्रमा ओमफ्राय मा जाखो बे लोदो सिख्लानि टर्चाराथ' जाबायानो जाबाय दाना सिख्लाफोरखौ लिंहरना लानानै पार्टियाव दाना फैसा होनोनो नों हो आं हो जालायलायबाय थाबायब्रा दन्दायाबो दिहुननो नागिरा दन्दानि लोगोफ्राबो दिहुननो नागिरा ओमफ्राय आंबो जोंखाबाय आं ओरैनो सिख्ला मोजाङा आंजों बारा रायलायिनि बे लोदो रायलायजाबाय थानायनि गेजेराव आंबो फैसाखौ बिना होगारगारबायना रागा जों दे बिलफोरा हरद' होननानै ओमफ्राय लाजिजोब्बाय बिसोरो सिख्लाफोरनि सिगाङाव फैसा बिनायखाय मानो बिनांगौ जाबाय आंखौ बेनिफ्राय लोंखां जाखां फैबाय जोङो लामा फारसे ओमफ्राय आङो सिख्लाखौ आंनि बाइकआव आं बै समायना सिख्लाखौसो आंजों गाखोजानो लुगैदोंमोन आङो थाङै थुङै लोदोआसो आंजों बाथाब बेसो गाखोथारगोन माने आंजों बेसो गाखोयोनो उपाय गैया गाखोनो होनना बुंनायखाय एकदम बिखायाव अन्थाइ दोनलायलायनानै आं बेखौनो लाबोनांबाय आरो बाइकआव गाखोबायबो बियो आंजों ओमफ्राय मा जाखो ओमफ्राय माथो जाबावनो रागाया आंना सेन्टिमिटार दावखोहैखाबाय ओमफ्राय गाखोबावबाय जेब्ला लाबोखानांसिगोन बेनिखायनो बाइकआव थिखोनानै लाबोबाय आरो मालाय
स्मार्टफोरा मोजां सिख्लाफोरखौ थिखोदों आंहा एकदम लुदुरगिखौ आरो माइरं बस्ता थिखोनाय माइ बस्ता आलु बस्ता थिखोनाय बायदिसोखा गिलिराबो ओरैबायदि गिलिर सिख्ला मानसिफ्राबो एफा लोदो थायो नालाय एसे फिट थानांगौ ना दे बेनिफ्राय जेबो नंला ओमफ्राय आं लाबोबाय दा ओरैबायदि गिलिर जासिनबायब्रा मानसिया ओमफ्राय फैयै सापात बागानाव मोनफैबाय दा सापात बागानावसो जानोसै घटनाया दंग मोनसे दंलै नाला मोनसे दं आंनाबो बोरै जाखो सालायनाया बेयावसो सलायनानै एकदम बाइकआ मोनहैबायब्रा मोनहैनानै मानसियाबो बेलेगथिंजायसो गोलैहैनांगौ आंनि सायावसो आंनि गोदनायावसो दाम होलायनानै ज'सो फैलायबाय ओमफ्राय उपाय गैया आंनासो गोदनाया ओरैबायदि साबाय माने एन्जर फिसा खारलायलायबाय आंना गोदनानिफ्राय जिबायदि सादोंमोनलै आयुलै दाबो सागाया बर'ना बेनोमोन नोंना फेसबुकनि सिख्लाया नङालाय औलै बिनोमोनथ' आरो साला फट'खौ जि साफा नुबाय मोगथाङा लोदोदो बे लोगोफ्रासो साबसिनबावब्रा बेनिफ्राय थांबावगोन दा फेसबुकनि सिख्लाफोरखौ फसायनानैया दोंखावबायसो आङो फेसबुकनि सिख्लाफोरखौ नांखाला आंनो बे जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिख्लाखौनो लाथारला आङो बड'लेण्ड सिख्लासो ट्राइ खालामनांसिगोन आं जानाय नंला जायगानि सिख्ला दा गोसोथोखा जायगानि सिख्ला गोसोथोबाथाय जेबो मावनो हाया लोगोफोरजोंबो पार्टि खालामनो थांनाया सोरबा सिख्लाजोंबो बेरायनाया सिनाय जुखानाय ओंखारखायो सयथिबो बिदि नङा फुंनि मोनानि पेक बुंबाय थायो आंनाबो हाफा बिदिनो दा सान्ति गैया दासो र' ब्रेकआप होननानै दाखालि बुंना दोननायनिफ्राय एसे सान्ति मोनथ'नानै दङ सिंगोल होननानै मिंगोल खालामनो लुगैनानैनो जायगानि मा गोजाननि मा सिख्ला होननानै मिंगोल खालामनो नागिरो माथो मोनसेल' जाबाय थायोब्रा दाखालिबो मोनसे इन्सिडेन्ट जाबावबायब्रा उनाव खोनासंसिगोन नोंनि स्ट'रिफोरखौ बांद्राय लावलांबाय थायो जेसेबां लोङो एसेबांनो हराबो गोलाव जासिनलांबाय थायो बादोदो उनाव रायलायनोसै बेफोरखौ दिनै लोंदोल' उन्दुदो ओमफ्राय सासेयाबो फन हरलायबाय डिस्टार्बनो मा जाखो नै आङो जोंहानि गामि खाथिनि आमाइ सासे थैनाय दङ बिसिनावसो सारादुआव फैदों आङो लोगोफोरजों ओरैनो रायलायगासिनो दङ एसे बिजिथ' दे गाबोन रायलायगोन दे नोंबाय नारजि बुदां अमा राजानि आखलखौ नोंबो सोलोंखानानै ला होमबासो नोंसिनाबो ब्रेकआप जानाय नङा मालाय बेना थगायनायनि मुलिबो दं नालाय ब्रेकआपबो जाया मिथिबाय आंबो अमा राजानि खोथाखौनो मानिनांसिगोन एसे दे होमबालाय बन्दुफोर मा होनो लोंलायदो दे सिखारलायनोसै आं थांसै